नै लोगोफोरजों गमामायैनो गायनो मोनमारबाय आरोखि ना। नै गायग्रा बिथांमोना नायनो हागोन। बिराद गोजोननाय मोनबाय गासिमोन लोगोफोर। माने ओरैबायदि गोसोखौ मोनबाय थादोंमोन ना खें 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 सुहाबनाय बायदि। दा सुखौ बिथांमोना खायख'नाय बायदि जाबाय आरोना। दैया खायख'ना होबाय जोंनो। नै बिथांमोना गायग्राफ्रा हाया गोराथारनो दाबो दैया बांद्राय गैया आरोना हालेवनाय बांद्राय जायाखै। गायनो हायासै। र' एसे थैजोबसै र'। साफायग्रोनां एसे। बिथांमोन गायग्राखौ मोखांखौ देखायनो बायो ना मायोथाय नाहराबो रावबो। आथिं खेबहैनां खाथियाव खेबना देखायगोन आं बिसोरखौ। नै नायनो हागोन बिथांमोन गायग्राखौ नोंथांमोना। नायलाय लाजिनानै नै माबायदि खोबथेदों। माने बिथांमोननिया गायै गायैनो मोखांफ्रा गोसोम जाजोब्बाय आरोना बेखायनो देखायनो लाजिदों। देखायनो लाजिलायबाय बिथांमोना नै बिराद। इण्डियान आर्मिया नै जोंना फैफिनलायबाय ब्लेक कामान्ड'। ब्लेक कब्रासो नामा ब्लेक कब्रा दंब्रा दङ। बै माबायानो बे ब्लेक कब्रायाव मावोना। ओइ मा होनोमोनलाय बै नङा सोनाब गस्लाबारिनि बै सोर मावो गारि सालायग्राया बाबुलालनि फिसाला उन्दैया। ए माबाया उन्दैया ब्लेक कब्रानो बिना। बिथांमोना मा साननानै मिनियामोनथाय। नोंथांमोना मा साना माखौ मिनिनाय जेनेबा? आलफ्रेडनि मुलिखौसो बेखौनो मिनिबाय। ब्लेक कब्रा मा जिनिस बेलाय? जिबौखौबो ब्लेक कब्रा होनोथ'। जिबौनिखासोथ' आरोलै। नै बिथांमोना गायबाय आरोना। माबा गायनायावनो माबा माबिसो रायलायफ्लांलायलांबाय जोंहा। नायनो हागोन देनां फिसा फिसौफोरनि थाखाय बिथांमोनाबो नायनो हानाय फिसौफोरनो देखायनो हानायनि थाखाय बैसागुआवसो खेबनानै होबाय आरोना। दुब्लि फोथारा जोंना माबायदिमोन उनावहाय माबायदि सोलायगोन गायनाय फुनायफ्रा बेफोरखौ नोंथांमोना उनावहाय नायनो हागोन। दानिजों सिगांनिजों नै दैया बांद्राय गैला नालाय सोबखाङो दसेनो। मेचिनजों सारब्रबनानैसो सोनाय गोबाव थाया। ओमफ्राय बेनिखायनो आखाइयाबो साजोब्बायनो। खोथियाबो ओरैबायदि गोरा जादोंनो आरो नैबो हाया दाबो गोरायैनो दं। फुनायाव बिराद बुंगासिनो बिथांमोना। बै खावसेथिं देखायनोसैलाय नोंथांमोनखौ। नै बिथांमोनाबो नैबे खावसे ओरै गायदों। 10 जनसो ओइथिं र' साबेसे दं? 1 2 3 4 5 6 7 15 जन। गासै 15 जन लोगोफोर नै। हाजिरा गोजा बिथांमोना बिराद मोजां गायबाय नै। जोंनाव हाया एसे गुरैबावसो मालायफोरनावथ' थुनोनो हाया ना लोगोफोर। जोंनाव एसे गुरै जानानै थादों। ओमफ्राय मालायफोरनाथ' दा गन थुयै थुयैसो थुनांगौ जादों। जोंनाबो दा एसे गोरायैनो दङनो आखाइया साजोब्बाय खोमा सोरनाबा। माबा ओंखारलायबाय खोमा मा होनोमोनलाय बै जिंनि बै माबायालै मोदोम बुगानाया। नाथुरफोर जानायसो होननो बैदि नै बिदि माबानायखौ बुगानायखौ आरोना। बिथांमोना गायग्राफ्रा दै लायना होफैनोसै आं बिथांमोननो। दिनैनो जोंना हाल जांख्रा आरो दा हाल जांख्रा नालाय एसे बाख्रि गायखननो एसे दोनबानो जाबाय। गाबोन गायफिनसै ओमफ्राय एसे बाख्रि गायखननोबो दोननांगौ नोंथांमोन। बाख्रि गायखननाय
देलायना फैसां दायो माबा माबि मोनजासिगोन बिथांमोना दायो जानायखौ देखायबावसै लोंबाय नै जोंना लोंगासिनो बिथांमोना नै नायना नै लोंग्रा बिथांमोना मोनलोंबाय आरोना दासो बिराद खस्थ' नै खस्थ'यै मोनलोंबाय जोब्बाय आरोना गायनाया दब्लायब्रैल'सै बेनिफ्राय एसे गाबोन गायनाया बाख्रि गायख'नाय एसे दोनसै गोदैखौनो एसेल' होथारदों हा हाल जांख्रायाव जेबो गैयानो हाल जांख्रायाव जेबो गैयानो मा होगोनथाय माबा मैथ्रु होगोनदां मैथ्रु लाब्रा होआ बे ओमफ्राय सामब्रामजों ना गोरान बाथोन जागोनदां माबाजों जौ रोसिजोंसो बिराद गोथाव जायोनो जौ रोसि सङासैना जोंबो जौ रोसि संनांगौमोन जौ रोसियासो बिराद मोजां माने मुलिबो एसे लोंबा लोंनायाथ' मोजां गरमथारलै गरमावनो नै साहाखौ गुदुं लोंनांबाय खामर'लाय लांबायसो जोबमारबाय नै लोगोफोर थारैनो जोबमारबाय नै बिराद लास्ट नै फारि नोंथांमोना नायनो हागोन माबानिखौ गायसिगोन आरो एबार खोथिया थिलि बिराद गायबाय सान्दुं गोसाबाबो सान्दुं दुंबाबो नै दुंखावजोब्बाय नै दुंखावजोब्बाय ओइयाव ना सारगुलायबाय नै ना सारगुलायबाय स्रा नाफ्रानो रोनावजोब्बाय आरोना बेखायनो सारबाय दा बेखिनियानोसै बाख्रि गायख'नो थाखाय एसे बैयाव नैबे गायबाय थानायाव इयाव एसे दोनसिगोन बाख्रि गायख'नो गाबोन अखानायैसो गायनांगौ नालाय एसे गायफैफिननांगौ आरो न'नि मानसिया एसे दोननानै बेखिनियानोसै दा जानाय लोंनाय जासिगोन दायो दा जानाय लोंनायखौ देखायला आङो नोंथांमोननो बेखिनिखौनो देखायबाय आरोना नै नोंथांमोननो हाल जांख्रानि नामै हाब्रु फुननानै लानोसै आं एसेबाबो नै लोगोफोर हाब्रु फुनबाय आरो हाल जांख्रायाव हाब्रु फुननांगौनो मावजि बायदि ओरै माने गेलेग्रा